गिबियावनो यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै आं बयबो रायजो राजा बिथांमोनखौ आं बरायनानै लाबाय। जोंबो दिनै 15 आगस्ट भारतनि जा स्वाधीनता दिन बे दिनखौ जोङो फालिदों। दिनै 78तम जा भारतनि स्वाधीनता दिवस बेखौ जोङो दिनै पालन खालामदों। जोङो बे फालिनायनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो फोरमायनो सानदों जे जों मोनसे समाव जेरैबायदि इंराजनि सिङाव थानानै गोबां दुखु जाहा जाल्लाफोरजों जोङो सेरखाय बेरखाय जानानै जों मोनसे समाव जों गावनि हारिमुफोरखौबो जोङो माने फोजोबनानै लानो मोनसे लामा फैदों, परिबेस जादोंमोन। दिनै बे परिबेसा गैला। बे 15 आगस्टआव 1947 15 आगस्टआव जा भारतआ स्वाधीन जाबाय बे दिननिफ्राय जोङो बयबो उदां आरो बयबो जोङो उदाङै जों खामानि मावनो हादों आरो जोंनि साननाय जोंनि मावनाय दांनायफोरखौ जोङो दिन्थिफुंनो हादों आरो जों बर' रायजोफोराबो दस्रा रायजोफोर बायदि जोंबो समानै जोंबो रायजो खुंनो जों हादों। नाथाय दिनै जों दिनैनि बे दिना जुदि फैयामोनब्ला दिनैसिमबो जोङो इंराजनि सिङावनो थानांगौमोन बा सोरनिबा सिङावनो थानांगोन। दा जोङो बे बेलायाव जोङो गोसो गुदुं जानानै जोंबो यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै जोंबो दिनैनि बे 15 आगस्ट 78तम बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंदोंमोन आरो बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों। बिटिसिनि बायजोआव थानाय जा बर'फोर बिथांमोननि थाखाय मोनसे आसाम सोरखारा BKWC होननाय मोनसे काउन्सिल दाना होदोंमोन। बे काउन्सिला गासैजों 21टा जिल्लाजों दाजानाय काउन्सिल। नाथाय जोंहा दुखुनांथाव बाथ्रा बेनो दिनैसिमबो भिलेज नटिफिकेशना जाजोबाखै। दाखालि सोरखारा एसे भिलेज नटिफिकेशननि मोनसे जोंनो नटिफिकेशन हरदोंमोन। बेवहाय दुखुनांथाव बाथ्रा जोंहा मेन गवालपारा जिल्ला आरो कामरुप रुरेल बे मोननै जिल्लाया बेयाव गैया। दिनैसिमबो भिलेज नटिफिकेशननि बिथांमोना लाइजाम हराखै आरो मा खालामनो सानदों आसाम सरकारा। जोंहा दुखु दङ, दुखु फोरमायनाय दङ, जोङो अरायसम दुखु फोरमायगोन। आरो जोंहा दंबावो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला, बे मोननै जिल्लायाबो दिनैसिम BKWCआव हाबाखै आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BTRआवबो सोसनजोबनायखौ जों नुनो मोनाखै। जुदि BTRआव हाबाबा थाबैनो बेखौबो BKWCआव सोनानै BKWCनि जा सावगारि बे सावगारिखौ गोख्रों खालामनांगौ। बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो मोनसे साहस गोनां मोनसे काउन्सिल मोननो हाथों, जों बेखौ अरायसम खावलायगोन। थांनाय जोङो नैबे MP इलेक्शननि सिगां जोङो आगोलनि गभर्नर गुलाबचन्द काटारिया बिथांनिसिम जोङो आर'ज बिलाइ हैदोंमोन जे गासै बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासै जिल्लाफोरखौ लाफुंजोबनानै गोदानै मोनसे BKWC काउन्सिलाव समस्तिफोरखौ दाफुंनांगौ। जोंनि बेलायै जोङो गासै 60टा समस्ति जोङो डिमान्ड खालामदोंमोन एज पार पपुलेशन पेटार्नाव जोङो 60टानिबो बारा जोङो समस्ति मोननो हायो। नाथाय आसाम सरकारा ओरैबायदि मोनसे गुलाय गुजायाव जोंखौ दोनदों। दिनै बाखि जिल्लाफोरखौ होनानै दिनै गवालपारा आरो कामरुप रुरेल बे मोननै जिल्लाखौ मानो दोनथ'खो जोंहा बिराद सोंथि दङ आरो जोङो बेखौ थाबैनो आसामनि गभर्नर आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रनज पेगु बिथां ट्राइबेल मन्त्रि बिथांनि सेराव जोङो थाबैनो जोङो आर'जलाइ होगोन, मेम'रेन्डाम होगोन जोंनि यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै। आरो आङो यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै जोंनि यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि गासै जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजाफोरखौ खावलायगोन बिथांमोनाबो जाहाथे साखा फारा जानानै गावनि भिलेज नटिफिकेशन जानायाव सहाय खालामो, जाहाथे मोनसेबो जिल्ला थालांनो मोना, मोनफ्रोमबो जिल्लाखौ लाफुंनानै जों सोसननो हायो। बेनि सायाव जों बयबो बर' रायजो राजा, नट अनलि यूनाइटेड बड' पिपल फेडारेशन, बर' हारिनि जेसेबां माहारियारि आफाद दङ, जेरै बर' साहित्य सभायानो जा, हारिमु आफादानो जा, बा बाथौआनो जा, ब्रह्मआनो जा, जों बर' जेसेबां हारिमुआरि आफाद दङ गासैखौबो आं खावलायगोन बयबो जेन BKWCआव भिलेज नटिफिकेशनाव सोसननायाव जेन बयबो सहाय खालामो।